लोगोफोर मा होनो ओइहाय मा जोंनि खाथियावनो आरो मोनसे जायगा दङ बेहाय माने बिबोनांमोना शुटिंबो खालामगासिनो खोमा शर्ट मुभि ओमफ्राय बेयाव आं लेंहरनायखाय आङो नै थांनो ओंखारबोबाय दा ओमफ्राय दा थांगासिनो आरो जोङो नै बोरायखौबो लाबोफाबाय बोरायजोंसो थांगासिनो न'आव लाबोनो बावनानै आङो नै लामायावसो लाफैबाय भिडिअखौ लोगोफोर बिसोरो मा भिडिअ बानायदों एसे नायहैनोसै आरो ना थांनानै नोंसोरबो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना जोबजासिम लोगोफोर एसे देलायनानै फैबाय आरो ना इसोरनि शुटिं बानायनाया नै मानसिफोरानो इखिनिल' आरो फैजोबाखैनो ओमफ्राय फैनो दंबावो जाहैबाय ओमफ्राय जोंसो मोनफैग्रोबाय जोंसो फट' सुट लाफैगासिनो इयाव दे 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 डायलग मारिलाया मानो इसे देलायना फैयोसो फट' देलायाखै कचिं नुदों दे लाखिलाङा दे नै फोजोबता थाबाय थाबाय Aduh, gue sekolah dulu. Oh, ini harus isu. Akhirnya gue bikin urgen deh nih. Isu. Ini saya. Ini apa? Yang nasi lah. Ya. Sana mulu sana. Oh, ini kacir kemana? Ini kak. Kacir jadi 파우스에 배우는 거 있어. 깨물에 시 파우스에 같이 들이자드 만체 파우스에. 눈이 온다. 슈팅하는 जायाखैनो इसिना बेटारिया जोबलायलांबाय केमेरानि बेटारिया ल' मारिबायनो ओमफ्राय दा चार्ज होब्रबनोसो थांदों ओमफ्राय शुटिंआ दायो जाफिनसै आं दायो फैला थांसै जोंबो दा थौ Hey, 220 degree.